जों पाब्लिक रक दे ताल सया इनके बस चिनी नेता रक दे ताल सगया इनके बस जों पाब्लिक बाय चिनी लीडर्स कनो नै मिली दे जों ताल सगया हारि गबोनो जों तिनि वान सगिने लेने सबब आसु ताल सगया तानि बाङै जों आसु गलगजा ओंलायबै दंना जों चिनि ट्राइबल बिसिन नोटिस नायखेंखनो बैदि स्टेटस जों नुगु नागालेन्ड दग नागारनो नुगु कामि कामि आलकांखे सि बरकनि कक सि आलकाङै थाङो बा कालचारबो आलकाङै थाङो फियाबा बनि साक्सानो ब नागा हनै गसेवानि रोंगो बायतिखनो अरुणाचलबो नायखांखनो हायनो डिस्ट्रिक्ट महाय आलका लोकेशन आलकां थांखनो आलका कालचार आलका टाइटेल आलका कक नै थाङो आइफानो बरकनि कक हिन्दी बायनो कक सालायो गरो माइखनो जत्त जागावनो अल त्रिपुरानि तिप्रासारनो बादखायबो जत्तनो अमाहायखनो जत्तनिनो कक आलकाङो कालचार आलकाङो आइफानो सानि सिनि मंनो गसेवानि रोंगो हानि बांनि बरकनो थानसा बरकनो यूनिटी उ यूनिटी नि बांनि बरकनो बरकनि स्टेट बरक जोंखेनो तांनि तं जोंखेनो आसुखेनो हयलायजा आसुखेनो खागलायजा टाइटेल आलकांखेसि कालचार काइसेफासि जोंखे बसबो आलकाङै थाङिया दे बसबो जों आलकाङै तंया दे बरक बैजों साक्सानो कम्पेयर खायने खेंखेनो बसबो जोंनो गसेवानि सि तो माने साग सागो बा आसुबो तर्जरलाय सागनि न बत माने आसु वान सने रिंया इंला उ जागाव जों यूनिटी थानसाखे सागनि न साक्ति प्रसा हनै जतनो थानसा खायो कागलाय मंकरै नाइसलाय मंकरै के हाजार मं तंलाय तो हांखनो सेलाय मं तंलाय तो हेल्प खालामनो तंलाय तो हांखनो सिनि हाउस रास खायो तंमोन हे जों कामखनो सायमनो फियाबा हायफानो इगु बांमनि बाङैनो साने टाइटेल न तर्जरलायनो खागलायवनि सिमेनो रोंलाय तंलाय सिबो गोबाय तिखेनो सिनि नेता रक सिनि लीडर्स अबो नायखेंखेनो उ जागा तिनि हायव बुबाग्रानि बुमुंनाबो इसे काइसे पुसा आसगै तंसि बसि ताबो ब्रेम बियांखेनो डायलॉग रोलाय तंमनि जों नोगो गोबा उ थानसा क्रें मनिबा जों पाब्लिक रक दे तालसयाखो थानसा क्रें तंमनि बाङै दे उ तिप्रासास तालसया ना ति सानि नांलिया आरो जागाव सानि था कक्स बांफिने थानसाखो तंखांखेनो सिनि लीडरशिप थानसाखो तंखांखेनो गाहामनो ओङै थां हे लीडर्स जाफोरन एग्जीक्यूटिव काइसे ऑर्गेनाइजेशन संसन थांखो एग्जीक्यूटिव थानसाङै नाङो गोबावनि परेसि जों पाब्लिक रक हायनो थानसाङै थाङो फियाबा जे एग्जीक्यूटिव लेवल उसुक लेवल बरकसि अमहाय पोस्ट गोनां रकसि अमहाय कुर्सि आसुजा रकसि थानसा क्रेंखो जों पाब्लिक लबाखो थानसांनायबा गोसबानि बसायाङै तं सबाबो आरो जागाव गोलगै तं कमेन्ट खाय साइखनारदि निने वान सं बाहायबो